खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोना जाय देबी बा जाय मोदायफोरखौ नोंथांमोना फट' सिगाङाव दोननानै फुजिबाय दोङो बै फट'फोरा जुदि सोरनिबा बैसाफोरनि फट' जायोबा नोंथांमोना खोनानानै मा रखम मोनगोन? जोबोद दुखु मोनगोन नङा होमबा? रथ' नोंथांमोना भिडिअखौ गारनानै थांनाङा। नोंथांमोननो आङो बे जोंनि हिन्दु धोरोमनि गासै कनफिउजनखौ गोजान खालामगोन। बे कनफिउजनाव जों गासैबो दोङो आरो आंबो दोंमोन, नोंथांमोनाल' नङा। नाथाय जोंखौ दिनैसिम रावबो टिचारा बा रावबो धोरोमनि गुरुफोरा खोन्थियाखै जे बेफोर फट'आ आसलते किसुमान बैसानिसो फट'। आं नोंथांमोननो सिगां मोनसे भिडिअ खोन्थिग्रोनि आरो बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोनजों आं डिटेल्सै रायलायगोन एक्चुअली बाथ्राया मा। बस में शिव का और विष्णु तत्व का तत्व रूपेण है, कोई कैलेंडर वाले नहीं है। ये जो चित्र देख रहे हो 150 साल पुराने चित्र है, उसके पहले ये चित्र नहीं है। ये क्रेडिट गोज टू राजा रवि वर्मा जिन्होंने ये चित्र बनाए। और आपको जानकर बड़ा आश्चर्य होगा कि जिन लक्ष्मी और जिन देवियों के चित्र राजा रवि वर्मा ने बनाए हैं, मैं बिल्कुल ऑन रिकॉर्ड बोल रहा हूँ, वो सारी की सारी उस जमाने की वैश्याएं स्त्रियों को बिठा करके उसने बनाए हैं। नुबाय लोगोफोर बे भिडिअखौ एक्चुअली आङो नायबाय थानायावनो इन्टारनेटाव मोन्दोंमोन आरो इन्टारनेटाव नायखांनानै आं निजेनो मा बोरैबा मोनदों जे इमान बोसोर आङो बेफोरखौनो जोंनि मोदायजो होननानै सिबिबायदोंमोन, जायखौ जोङो मोदाय होननानै शिब शंकर होननानै जोङो फट'खौ सिगाङाव दोनना सिबिबायदोंमोन। आरो दिनै बे भिडिअखौ नायनाय लोगो लोगो आङो गुगोलाव सार्च खालामो आरो गुगोलाव सार्च खालामना गासै डिटेल्सखौ मोनमारो। आरो बै समाव ओरैबायदिमोन जे रावबो फट' खेबजायामोन, रावबो फट' दिखांजायामोन। बै समाव बै रबि बर्माया किसुमान बैसाफोरखौ लांनानै सिगाङाव बेफोरबायदि पस्ट होनानै बिसोरनि फट'फोरखौ बै मोदायजो बायदिनो गावनि काल्पनिकै गावनि गोसोनि साननाय मथै बेफोरखौ आर्ट खालामदोंमोन। आरो बेफोरखौनो जोंनि इन्डियायाव किसुमान सुबुंफोरा मोदाय होननानै सरस्वतीनि जि जोङो दाबो सावगारि नुयो बा दुर्गा मान जोंनि दाबो जा सावगारि नुयो, जोङो शिब पार्बती गणेश बेफोरनि जि सावगारि दा जुगाव जोङो मोनगासिनो दङ, बेफोर एक्सुवेलि गासैबो सासे सुबुङा आखिनाय सावगारिसोमोन। मानोना बे 150 बोसोर सिगां 150 बोसोर सिगां बेफोरबायदि कुनु फट' गैयामोन, बेफोरबायदि कुनु मुर्ति गैयामोन। नाथाय बै रबि बर्माया जाबायदि बेफोर फट'फोरखौ बानायदों आरो बिनि उनावनो बे मुर्तिबो बानायनाय गुबुन सुबुंफोरा स्टार्ट खालामो। आरो बिदिनो जोंनि हादोराव जोंनि हिन्दु धोरोमाव गोबां रोखोमनि देबी देवता बा गोबां रोखोमनि मोदाय मोदायजोनि मुर्ति लोगोसे गोबां फट' सावगारि जोङो नुनो मोनो। आरो बेखौनो जोङो न'आव लाना फैनानै धुप धुना सावनानै आलारि बाथि सावनानै लोगोसे जोङो गोबां रोखोमनि प्रसाद बावनानै बेखौनो जोङो फुजिबाय थायो। आरो बे गासैबो जोंनि नलेजनि खमनि थाखाय जोंनि जि इडुकेसन लेभेल ओरैबायदि जोंनि 3rd क्लास इडुकेसन लेभेल, जेराव जोंनि टिचारफोराबो बेफोर बाथ्राखौ खिन्थानानै होआखै जेब्लाबो जे बेफोरो नंखायसो, बेफोरो सोरनिबा सावगारिसो, बेफोरो मोदाय नङा। जेब्लाबो जोंनो रावबो टिचारा बेफोरबायदि सोलोंहोआखै। आरो रावबो धर्मगुरु जेसेबां गेदेर गेदेर धर्मगुरु दङ बिथांमोनाथ' निजेयानो नलेज गैखाया आरो गुबुनखौ मा सोलोंहोबावगोन। जोबोद लासिं सिं मोन्दों। आरो निजेखौनो निजे हिन्दु जोंदि बुङो, बे हिन्दु बुंनोबो आं दिनै बिराद लासिं सिं मोन्दों। मानोना बेफोरबायदि खोन्थाफोरखौ जोङो मिथियालासेनो जोङो निजेखौनो हिन्दु हिन्दु होननानै दुनिया भरनि माने सावगारिफोरखौ बायना लाबोना न'आव सिथाबो, मन्दिराव सिथाबनानै बेफोरखौनो जोङो फाग्ला बायदि आलारि बाथि सावनानै बेफोरखौ जोङो सिबिबाय थायो। आरो दिनै बे बाथ्राखौ जेब्ला मिथिदो आङो दिनैनिफ्राय आङो साननानै लादो जे दिनैनिफ्राय बेफोरखौ आङो जेब्लाबो बेफोर खामानिखौ मावला। आङो पाप नाङो मा नाङो खोथा गैया, बा सोरबा आंखौ दा रायहरगोनबो नों मुस्लिम धर्म ला होननानै, नों ख्रिस्टान जा होननानै, बेफोरबायदि गोबाङानो आंखौ कमेन्टआव रायहरनोबो हानाय। नाथाय आङो आंनि गोसोआ बुंनाय बायदिनो मावगोन। आङो जेब्लाबो बेफोरबायदि
फट'फोरखौ लाबोनानै निजेनि गथ' गथायखौबो सिबिनो थाखाय सिया आरो लोगोसे आंनि जि फेमिलि गासै सुबुंफोरखौबो आङो खावलायगोन जे बेफोरबायदि खामानिखौ जेब्लाबो दामाव बेफोरो सब गासैबो बानायनायसै आरो बे रबि बर्माया 1848आव जोनोम मोन्दोंमोन आरो 1906आव बिथाङा जिउ गोमायो आरो बै गेजेर जि बिथाङा थासान्दियाव इमान गेदेर आर्टिस्टमोन बियो बिथाङा इमान माने माइन्डआ शार्पमोन आर्टआव बिथाङा गुबुन गुबुन हादोरावबो थांनानै आर्ट खालामहैदोंमोन आरो बै आर्टफोरा गोबां राङाव बिथाङा सेल खालामदोंमोन आरो बेनो मोनसे बिथाङा बिजनेसमेन आरो बिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि आर्टफोरखौ बानायनानै जोंनि इन्डियानि मार्केटआव फानोमोन आरो बै इन्डियानि मार्केटआव फाननायनि उनाव बेफोरखौनो जोंनि जि बै समनि जि लेखा फरा रोङै लेखा फरा गैयै सुबुंफोरा बेफोरखौनो इसोर होननानै खुलुमोमोन बेफोरखौनो मोदाय होननानै सिबियोमोन जायखिजाया इनफरमेसनखौ जुदि नोंथांमोनाबो मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो बे भिडिअखौ गासै हिन्दुफोरनोबो शेयार खालामना हो मानोना बिथांमोनाबो मिथिथो जे बै फट'फोरा सब नकलि गोजासो बेफोरो आसलि नङा आरो बेफोरबायदि रुप इसोरनाव दिनैसिम रावबो नुवाखै बेफोरो काल्पनिकसो गतिके जायखिजाया भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना कमेन्ट्सआव माबाफोर आंहा गोरोन्थि जादोंबाथाय कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।